Easy. Dia pagi sini tahu sini bangga sini sini tahun bangga sini harap itu di jenis sini tahun dino हमने tahun bangga CPF, CPF, attention, salute. Down. CPF. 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 CK madam. CK madam. Diprasa. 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 CK madam. CK madam. CPF. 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 Diprasa. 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 CPF. CPF. Our land, our right, our land, our right, our land, our right. Amai Jogana 26 June TPF assignment isal TPF assignment isal no जों 2017 जों फाउंडेशन दे नै सिक्युरिटी रय फैगो दिनै पिके मैडम नि नेतृत्वे 126 जना बाय assignment अब बाइके तीनी बाइके 12 टमो खाइजाखा बिसि साल पालकजाखा अब बिसि साल पालकजाक माने टीपीएफ आसाइमाने एरें एरेंया टीपीएफ नि मुर मुद्दा नाहार मुंखा हा चिनी के शासन चिनी मांगनाय के हा चिनी के शासन चिनी बाहाय खेंनाय अब इलीगल इमाइग्रेंट्स न रह मानी या गुलो सिसिनि शासन बुक फायनाय अबाय के नाहार मुं नाहारै 2014 30 जुन आसाइमाने तिनि बिसं पालन खाइ दंख थियाबा चिनि हा चिनि शासन ताग गरतै जों उइ मायाख ताबो विदेशीनि शासन खाइ दनो ओ खानो बनि बाङै टीपीएफ नि नाहार मुं जों इसोरनि थानिङो समायचा जा टीपीएफ चिनी तिप्रासाना बा ओहा न चिनी याफागो शासन खायसक मायासाय जों नांखाके थैरनाय प्राण रनाय जों इसोरनि थानिङो समायचा जा हानि बाङैनो जों ताबोबो 12 बोसोर कागै थांखा जों टीपीएफ या कारियाख ताबोबो चिनि आनासे कानासे सारा तिपुरा दंख जों गोबां मकरै ओंनै माखना सालसा
TPF ni nahor mungbai je sung janaba porjonto kok saka sini founder Tripura haste o sara India national obai ke sara jago sini founder kok saka ha sini ke hason sini mangnai hinai obai ke sara walo khanaka गोगोबै नि सीके मैडम नि नेतृत्वने विदेशी नरजागनाय हिनाय अबहाय आंदोलन खायमानि परे सारा त्रिपुरानि बरक रक आव गोगोबैनो अबबायनो ओंथिनाय हि सालसा बरक रकनि बुखुबो बोसोराय खनाय बुरिसो बुरा राय अकरा जतनि खुबो बुखना लायखा कियाबा दिनिओ जों नुगुयमान फिखा अबहाय जरा चांगां दंमानि जरागो केबैया सिनि बरक ni bisingo sini dofani bisingo no busu basagoi je जों बखरक यगनाय हा हि बखरक basagoi उंतंग मानि जरागो बुसु basagoi केबेंखा बनि परेवो के TPF ताबक आसुक चांगा करिखा हायफानो जों समायसा जाक सालसा ओंनाय जों आसास दंगो कारण आइन जतनि सायख'थरखौ आइन के बुलाय थांमाया बनि बांगै जों भारतनि संविधान दंगो ते हा सिनि हिंखे सासनबो सिनि मांनाय हनै उ लक्षण तैगिनो जों ताबकबो गोथां दंख TPF नो गोथां दंरवैन दंख हारिबां सारा त्रिपुरा हास्तेनि सिनि दफारकनो कयगो के बुतावानादि बुफां थैफानो यारों थैया मैतनारक दि गास मलिक सिकर मरेना हनजागो सालसा TPF फायफिनाय जों TPF करै हिंखे सिनि अस्तित्व करै सिनि त्रिपुरासा दंसंनाय आबनो जतो सायमानो बा बाक्सा सायमाया ngैमानो गाबो विदेशीनि बा बयनि दफानि चक्रान्तेओ कलागि सिनि दफा TPF नो सकममानि नायखा गोबांमानो हायफोनो ताबो बुतंख यारों दंख यारों सालसा बासा फिनाय बोसोरनि पेखक बासा फिनाय आफ्रोनो मुक्तंनाय जदि TPF करै इंखांखे निर्मूल इंखांखे त्रिपुरासा बा दफा कमासकाहि मनखायदि किन्तु ताबो कमायाखो TPF दंख सालसा बहायनिहाय जों साफिनाय बनि बांगै त्रिपुरा हास्तेनि जत लुखुरक त्रिपुरा सारकनो मा कयजागो तावानादि सालसा फायफिनाय जे जोंनो बुसु बासागै केबेंनाय रक बरक सालसा कमरनाय बरक हायनि बांगै ताखुकते बुकुकसां जों आस्ते दिरे नगुइ तंगो जे जोंनो सकमाननाय रकनि तंमुरक बरक दफानो जे ब्लेकमेल खालायगै ताबो अ हास्तेओ सासन खाय दंमारक जों मुक दंगो जे गुबैनि थानिगो ताताल सालसा कमानाय हि जत शास्त्रगो दंगो बनि बांगै खालक दि अ ताताल रक बेसि दिन गया आस्ते आस्ते कमननाय ओंखाय आं गोबां साया सिनि सानाय दंगो सिनि ताखुकते खरकसा बनि बांगै आं दिनैनि फ्लेग हस्टिं खायखाबा गोबां साया आसुनो सानाय आसुनो सागैनो आं दिनैनानि कौकना मुथागा जतनो आइन हायते वैसे सबानि सेलुट याफारै आनि कौकनारनो मुथाका TPF long live PK मैडम long live दै त्रिपुरासा दफा दायतिनि पियाव यास्ते